उदालगुरि जिल्ला कमिटि BPF राजनिति हान्जानि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं दंमोन। बे मिटिंआवहाय जोङो गासै जोंनि युथ्स वुमेन डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटि युथ्सफोरखौ लिंहरजोबदोंमोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि वुमेन आरो युथ्सफ्रा बोरै खामानि मावनांगौ बे बाथ्राफोरखौ जों सावरायदों। बयखौबो जों खावलायदों सिरियास लानांगौ, जिहेतु राजनिति आरो एबारनि बिसायख'थिया गोबां चेलेन्जिं जागोन, गोबां टाफ जागोन आरो बिनि थाखाय एसे प्रिपेयार जानो थाखाय जों खावलायबाय। रायजो राजानि गेजेराव थांनानै एसे सावरायलायनो माने जुगाजुगखौ लाखिनो थाखाय जों खावलायदों आरो जोंनि राजनिति हान्जानि भितराव जों जाहाथे मोजां सोमोन्दो लाना सोलिनो हायो बिनि थाखायबो जों सावरायदों आरो दिनै। जोंथ' BPF राजनिति हान्जा हिसाबै जों हारसिंनो सरकार दानायनि मोनसे प्लेन आरो पलिसिफोरखौ जों लाखाबाय। जों नाजागोन आरो जों आसा खालामदों हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो 2025 सनावहाय जि बिसायख'थि जागोन बाहाय देरहासार जानानै जों सरकार खालामनो हागोन। जोंहा सम्पुर्ण आस्था आरो बिसास दोङो। मानो होनब्ला जों जेरावनो थांदों जोंखौ ओरैबायदि बरायदों जे BPF राजनितिनि हान्जायानो मोजांमोन। थांनाय 17 बोसोर जि सासन खालामदोंमोन बेयाव बयबो सुबिदाखौ मोन्दोंमोन। गोबां जोंनि ओनसोलाव गोलैसोना थानाय समस्याफोरखौ समाधान खालामनो हादोंमोन। बेखौ रायजो राजाफ्रा बुंदों आरो खिन्थु थांनाय 2020 सनाव जि बिसायख'थि जाबाय BTC बिसायख'थि बाहाय जदिवब्लाबो जोङो मेजरिटि मोनदों, सिंगल लार्जेस्ट पार्टि हिसाबै जों जादोंमोन, नाथाय जोंखौ सरकार दानो हायासै। खिन्थु प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL आरो BJP जि सरकार दाबाय आरो बिथांमोना बिसायख'थि सिगाङाव जिफोर रायजो राजानो बाथ्रा होदोंमोन जों सरकाराव फैयोब्ला बेबायदि खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, साख्रि होनो हायाखै। महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो फान्ड होगोन होनना बुंदोंमोन, बेखौ होनो हायाखै। गोबां बाथ्राफोर बिथांमोना बुंदोंमोन आरो बिनि अनगायैबो जोंहा BTCनि जिथु पावार फांसन बेखौ दोङोमोन, बिथांमोना बेफोरखौबो लाखिनो हायासै। आसाम सरकारनो बिथांमोना गथायबाय। बेखायनो रायजो राजानि गेजेराव गोबां दुखु मोननाय दङ आरो बिथांमोननि सायाव। आरो बेखायनो रायजो राजानिफ्राय जों मिथिनाय मथेब्ला बिथांमोनखौ जेरैखि जाया सरकारनिफ्राय बोख्लायनो थाखाय रायजो राजाफ्रा थागथियारि जाखाबाय आरो दा बेफोरखौ नायोब्ला जे BPF राजनिति हान्जायानो सरकार बानायनो हाथारगोन आरो माने थानोबो हागौ। मानो आं दहाय बुंनाय बायदि जिहेतु बिथांमोना रायजो राजानि सायाव माने मोनसे बिसास गैलिया। रायजो राजा जे बिसोरखौ गाज्रि मोनबाय बेखौ बिथांमोना नुखादों। दा बेखायनो हयथ' बेबो मोनसे थानो हागौ, खिन्थु आं सानाखै। जुदि गमामायैनो जुदि जाथिनि थाखाय सिन्था खालामदोंब्ला आरो BTC ओनसोलनि जौगानायखौ सान्तिनि बाथ्राफोरखौ जुदि सिन्था खालामदोंब्ला बिथांमोना हयथ' सानदों जे सावरायनानै जुदि खौसे जुदि जायोब्ला गुबुन राष्ट्रिय जि राजनिति हान्जा बेनिफ्राय जुदि बारग'नो हायोब्ला जों हारसिङै जुदि सरकार दानो हायोब्ला जोङो बेयाव जोंनि गांनाय उखैनायफोरखौ जों समाधान खालामना लानो हागोन। जोंनि गेजेराव गावजों गाव जि गाज्रि मोनलायनाय एना एनि जानायफोरखौ फोसाबनो हागोन हयथ' बिथांमोनाबो सानदों। जों आसा खालामदों बे जुदि मोजां साननानै जुदि फैदोंब्ला बे मोजां बाथ्रा, आरो जुदि माबा मोनसे गाज्रि साननानै जुदि फैदोंबाथ' बेथ' गाज्रि जागोन। जों मोनदांगोन बेखौ उनाव। अब्लाबो जों BPF राजनिति हान्जा हिसाबै जोंहा मोनसे जिहेतु लक्ष्य आरो उद्देश्य दंखायो सरकार दानायनि, जों बेयावसो दायो बांसिन जों गुरुत्व होदों। सावरायनायाबो जुदि जाबाय थायोबाथ' मोजां बाथ्रा। जों आसा खालामगोन BPF राजनिति हान्जानिफ्राय जों मालाबा बुङाखै जों सावराया होननानै। जुदि टार्म्स एन्ड कन्डिसनफ्रा मिलायोब्ला थिगानो दं, मोजां बाथ्रा। जाथिनि थाखाय मोजां जागोन, BTC ओनसोलनि थाखाय मोजां जागोन आरो बेखौथ' जों सौआवनो बुंदों। BTR एकर्डनि उनावहाय BTR एकर्डनि जुगिदि गोबां क्लजफोर दङमोन। दा बे सुक्तियाथ' एक्सुवेलि सान्थि सुक्तिमोन, खिन्थु जौगानाय बेलायाव माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोर लाबोगोन होननानै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय दा बिथांमोना बे 5-4 बोसोर बारबाय, बाहाय बिथांमोना मोनसेबो बे अनुस्थान प्रतिष्ठानखौ बिथांमोना लाबोनो हायासै। आरो भारत सरकारनिफ्राय इतिमध्ये मोनसे क्लेरिफिकेसन होबाय, नटिफिकेसन ओंखारबाय जे बिथांमोना जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान लाबोगोन होनना बुंदोंमोन बे मोनसेबो जानाय नंलिया। इतिमध्ये आसामाव दंखायो, दा बेखायनो डाबल बिथांमोना होनो हाया होनना बुंखाबाय। गतिके बे सुक्तिनि जुगिदि जिफोर क्लज दङमोन बे क्लजनि मादाव बे डेभेलपमेन्टनि जिथु बाथ्रा दङमोन बे मोनसेबो जानाय नंखालिया। दा बेखौ जुदि जाथिनि सार्थआव जुदि बयबो सानलायलायोब्ला रिजनेल पार्टियासो बेफोर समस्याखौ समाधान खालामनो हागोन होननानै जुदि जोंनि जाथियाव जुदि साननाया जुदि फैखांजोबोब्ला निस्सय BPF राजनिति हान्जाया हागोन।
मानो होनब्ला हाग्रामा महिलारि दैदेननायाव 17 बोसोर सरकार हाग्रामाया सलायबाय आरो बिटिसि एकर्ड बादिहै जिफोर मोननांगौ जिफोर मावनांगौ जिफोर पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेखौ फुल इमप्लिमेन्टेसन हाग्रामा महिलारिया खालामदोंमोन आरो जों नुनो मोनबाय थांनाय बोसोरब्रैयाव UPPL आरो BJP सरकारा प्रमद बर'नि दैदेननाय जिथु सरकार बिथांमोनाबो एखे सुबिदाखौ मोनदोंमोन खिन्थु प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि पावार एन्ड फांसन जिखिनि सुबिदा बेखौ मोनसेबो बिथाङा मावफुंफिननो हायासै दा बेफोरखौ नायोब्ला नेतृत्व होनाय बेलायाव BPF राजनिति हान्जानि जाहा दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो उपजुक्त बेक्ति आरो बिथाङासो बेखौ हागोन आरो